बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना गोबां बाथ्रा, गोबां जोंनि बर'नि हारिमुनि बिथिङाव गोदोनिफ्राय फार्स्ट जागायजेननायनिफ्राय बोरै जोंनि बर'नि जे हारिमु कृष्टिया बोरै फोथांनानै लाखिबोजादों आरो बोरै जाबोनाय, बेनि गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोन्थिनो मोनगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। दुखु खस्थ' जारलानि गेजेरजों बर'नि हारिमु कृष्टिखौ मोसाजेनबोनाय आरो दिनैसिम फोथांना लाखिबोनाय आबै नैस्रि ब्रह्म बिथांनि बेसेन गोसा बिबुंथि। दिनै बिथांमोनखौ बिटिआर सोरखारा बड'लेण्ड महरगिरि बान्था सा-30 जाय बर' हारिमुखौ फोथांना लाखिबोनाय गिबि मोसाजेनबोनाय कृष्टि बिथांमोनखौ दिनै बिटिआर सरकारा बड'लेण्ड महरगिरि बान्था बावदों। दा बेवहाय आबै नैस्रि ब्रह्मआ गावनि जे गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों कृष्टिखौ मोसाजेनहैनाय आरो दिनैसिम फोथांना लाखिनायनि गोबां जारिमिन, गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायजोब, अब्लानो गोजोननाय मोनगोन। गोसोआव ओरैबायदि इन्टारेस्ट मोनगोन आरो ओरैबायदि गोसोआव उत्साह जाखांनाय मोनगोन आरो आबै नैस्रि ब्रह्मनि बेसेन गोसा बिबुंथिखौ खोनासङोब्ला। आंथ' बेफोरबायदि मोनगोन बा जागोन बा बिदि मान होजागोन सानफेराखैमोन। आरो गोदो जोंनि दिनावथ' बिराद माबानि उसुबिदानि गेजेरजों मोसाग्राखौ बिराद बर'जों बर' मुगैयोमोन, बर'जों बर' निन्दा होयोमोन। आरो बर'जों बर'नो बिदि मोसाग्रा गारमा फाननानै जाग्रा मानसिफोरखौ सोर बिहामजो लांनो सोर हाबा लानो बिदि होननायनि थाखाय जों खारखुमायोसोमोन। थेवबो बिनि गेजेराव जोङो थांनो हानानै दि बिदि मोजां नाम लाबोनो हादों, बिनि गेजेराव नाम लाबोनायखौबो जोङो हजों दिल्लीयाव जोंखौ फटक लानाय, जों एसे उन्दैखामोनबो, फटकफोरखौ जोङो मानसिफोरखौ नुजानो गिनानै लाबोआमोन आरो। माने बेखौ नुयोबा जोंखौ रासिन निन्दा होगोन, रासिन मुगैगोन साननानै जोङो फटकखौनो लाबोफेरामोन। दा बिदिखायनो आङो दा बिराद मोजां मोनबाय। थांनायाथ' दिल्लीयाव बागुरुम्बा मोसानायावल' नङा, जोङो रेलवेनि RPFनि लांनायावबो जोङो बिराद मोजां नाम मोनबोदों। आरो RPFनि लांनायावथ' जोङो पेरेड गेलेनाय इरि 1 माससो जालुबारियाव फोरोंनानै लांदों। मालिगावमोन गोदो, बेवहायबो गोदो ब्रिटिश जुगनिफ्राय गावनानै रावनिबो प्रदेशानो बिदि भारत माता जानो मोनाखै आरो। जोंखौ बे RPFफोर लांनायाव हिनजावफ्रानो जों बर'ल', जों हिनजावफोर बर'ल' 6 जनल', आरो रावबो लेखा फरायनाय गैया। माने गोदो लेखा फरायनाय फरिखा खाथि हगारा, जों फरायैखौसो लांनाय आरो। बेनिफ्राय लांनानै जोंखौ मोसानाय अंगि भंगि बेफोरखौबो गावसोरनो माबाबाय। ओमफ्राय दाना बिराद गिदिर इन्डियान मेप राइदोंनि खालायनानै इन्डियान मेपनि गेजेराव बिराद गोजौ गय बिफांसे गोजौ जागोन गाखोहोनानै भारत माताबो खालायदों आरो। दा बेफोरबायदि फट'खौ जों लाबोआखै। दा बेफोरो बे फार्स्ट अपेनिं खालायनायनि मेप, बेबायदि मेप गेजेराव थानानै त्रिशुलाव ओरै हमनानै ओरै आशिर्बाद होनाय, बेफोरो मिउजियामफ्राव थानो हागौ बिसिनाव। दा बेबायदि हिसाबै दिल्लीयाव थांनायल' नङा, जों बागुरुम्बानि उनावनो मेरला मान मोनबोदों। आरो मोनसे फिल्म ससाइटियाबो जोंनि बे सि जोम गाननाय दानाय लुनाय बेफोरखौ मोजां मोननानै आरो लांफैनानै जोंखौ लखनौआव 1 मास दोनहैदों। लखनौआव 1 मास दोननानै आरो बेनिफ्राय गावसोर बिराद बाव मोसालाय दैदेननानै बेनिफ्राय आरो जोंखौ आरो फिल्म ससाइटिनि मानसिफ्रानो आरो पाटनायाव रबीन्द्र भवनाव आदा माससो दोनदों। आरो बहायबो बिदिनो मोसानांदों। आरो बेनिफ्राय रबीन्द्र भवननिफ्राय आरो जोंखौ सनपुराव दाबो अक्ट'बराव मेला जायो मैदेर फानलायनाय, बेवहायबो जोंखौ लांनानै गोबाव दोनहैदों आरो। बे पाटनानिफ्राय गंगा दैयाव नरकासुर घाट दाबो देखायो, बेबायदिनि जोंनो फेरिजों बारनाय बहायबो आरो। दा आङो मोजां मोनबाय जे बिदि जागोन, गोसोखांजागोन बा गोसोखांगोन बा
बुरि समाव आं बेबायदि मान मोनगोन बेखौ सानाखै। दा साननायनि गेजेराव आं बिराद मोजां मोनबाय बैसोजों लोगोसे जाहाथे नोंसोरो फिसौफ्रा बियायं फिसाफ्रा जोंनि गोदोनि मुगैजानाय हारि आरो निन्दा होजानाय हारिखौनो बर' होननानै मिन्थिया जोंखौ लोखन'आव गारि फिसाजों ओंखारनानै थायोबा थांलाय फैलाय नेपालि मणिपुर खासि माबा माबिसो होनोमोन। दा ओंखायनो बेफोरखौ जाहाथे बिदिनो जौगाहोलांबाय थायो बिदिनो मोजां नोजोरै बोखाङो जाहाथे खस्थ' खालायनानै जाहाथे बेबायदिनो जै मै नोंसोरो बर' हारिखौ रासिन जौगाहोलांबाय थायो आरो दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय मोजाङै लाङो। ओमफ्राय मोनसे खोथा जों बिमानि रावजों बिटिआर मोनदों थेवबो जे दा गामियाव बयहाबो माबा आदसा बे मोसागिरि मोनहा आङो नोंसोर सोङैखाय आंबो रायज्लायग्रोजोबनाय जाबाय। थारमाने जोंनि गामि दरसेल'मोन नालाय आगयाव बे बागुरुम्बा मोसानायनि आगयनिफ्रायनो माने ख्रिस्टि दिहुननायानो जों गामि दरसेल'मोन बातारमारियाव। बे बातारमारिखौनो बिराद मुगैयोमोन आरो बिनि थाखायनो रावबो मोसानायाव फैयामोन। बेनिफ्राय नै दिल्लीयाव थांनाय समावसो मानसियाथ' दिल्लीनि बे पार्लामेन्टनि स्टेजखौ फोलोमनांगौबा बुरजा नांथारगौ 22 जन खालामनायाव बिदिनो जोंनि गोजामफ्रा ओजों गामिनिफ्रा थोयैनि दस्रानिखौबो लायदेरनांलायदों आरो हस्टेलाव थानायफोरखौ सिन्थायनो फोरोंनानै लांदों। ओमफ्राय जोंनि गामिना गोदो आंथ' फ्राय उन्दैसिनथार आंनि सिनियर बिसोरो थांजोब्बाय गैला। माबा फार्स्ट जोंनि बे आदा ग्रुप लिडार बिनि फिसाजो कमला होननाय दंमोन बेखौथ' कलकातायाव खानायानो आग्रोम मोनलायनायखाय खानाय नखल खादेरदों नामा होननानै खेवफ्रुलायनानै नायजानाय बेबायदि आरो। ओमफ्राय जों लागोनि गासिबो माबानायफ्रा नामा कमला होनो ओमफ्राय आवदुर होनो बिसोरनो सिगां माबा मोसाजेनथारनाय आरो। बेनिफ्राय माबा जों लागोनिफ्राय मोसानायफोरनि नामखौ होनो आरो ना माब्रै बिदिबा जों लागोनिफ्राय मोसानायफ्रा बे कमला होननाय आवदुर होननाय ओमफ्राय ककिला होनो थिफ्लिं होनो दिख्लि होननाय दं थिंगिनि होननाय दंमोन बिसोराबो गैला दा दिख्लि ओमफ्राय गसाइगाव मोनलांनाय निलकुमारि आंल' दङ आरो जों। ओमफ्राय सानस्रि थांनायाथ' दहाय होननाया एसे भुल जाबाय माने बिसोरो बै 56 होनदोंना माने 56आव फार्स्ट माइ गायनाय ओमफ्राय खदाल जावनाय खदाल बानै हौवाफोर ओमफ्राय हिनजावफोर माइ गायनाय बिसोर थांग्रोनायाव सेकेन्ड प्राइज मोनबोदों आरो। ओमफ्राय जोङो थांनाया जोङो 1957 जाबाय आरो जोङो। ओमफ्राय बे बागुरुम्बा मोसानायानो जाहैबाय 1957आव प्राइज मोननाया। बेनिफ्राय माबायाव जोङो लखनौ माबायाव थांनाया आरपिएफफोर लांनाया 1958आव आरो फिल्म ससाइटिनि लांनाया 1959आव बेबायदि लांदों आरो।